खुंगा स्निथि जारिमिनारि संकस खेराइ फुजाखौ गाजा गोमजायै दुलाराय बाथौ आफादा दिनै खुंफुंलांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमोना नेशनेल पार्कजों नांजाबनाय संकसआव जारिमिनारि संकस खेराइ फुजाखौ गाजा गोमजायै थांनाय 17, 18, 19 फेब्रुवारियाव सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ आफादा मोजाङै मोजां खुंफुंलांबाय। देग्लायनि संकसनि जारिमिनारि जे खेराइ फुजा बे खेराइ फुजायाव बुंनो थाङोब्ला गुबुन बोसोरफ्राव बबेबा जिल्ला आफादफ्रा एबसेन्ट जायोमोन थायोमोन, खिन्थु देग्लाय एखेबारे मोनसे शुभ लक्षण होननांगोन जों। बेयो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोंआव जेसेबां जिल्ला आफादफोर दं बे जिल्ला आफादफोरा गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हादों आरो जों जेखौ खावलायदोंमोन जे जिल्ला आफादनिफ्राय 30 साल' जोङो थान्दैफोरखौ बिहरनाय जादोंमोन, बबेखानि मोनसे जिल्ला आफादनिफ्रायनो 100नि बांसिनबो बबेबा जिल्ला आफादफ्रा नुजाफैनो हादों आरो लोगोसे बबेबा जिल्ला आफादफ्रा 30नि बारा 40-50 सा नुजाफैनानै देग्लायनि जि जारिमिनारि संकस खेराइ बे संकस खेराइयाव बाहागो लाफैनो हादों। गासै जोंहा कार्बि आंलं आरो माबानि गहपुरनि मा होनो बिश्वनाथ जिल्ला आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला, बाक्सा जिल्ला, बिजनी जिल्ला, चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला आरो लोगोसे नैबे हम डिस्ट्रिक्ट हिसाबै गसाइगाव जिल्ला, बे गासैबो जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनो हादों। संकस बे गोथार थावनि गामाखालि बोसोराव खुंनाय बायदि देग्लायबो खुंगा स्निथि जारिमिनारि संकस खेराइ बे हाबाफारिखौ सानथामजों थांनाय 17, 18 आरो दिनै 19 बे सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों। मोजाङै मोजांनो बे साननैनि हाबाफारिया जालांबाय। दिनैनि जि सानसेनि हाबाफारि बेबो मोजां जालांगोन। जों दहाय फुङाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोथैसो बावनाय हाबाफारिजों जोंनि हाबाफारिखौ जुरिदों दिनै, आरो बिनि उनावनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरु मावफुं मेल जाना थांबाय आरो बिनि उनावनो जोंनि सम होखानाय बादिनो जोङो बेलासिनि 1 रिंगानिफ्राय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे हांख्रायनाय बादिनो जोंनि गेदेमा आलासि बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि गेवलां मेला मोजां जानानै थांबाय आरो जों आसा खालामदों दुलाराय गुदि बाथौ आफादनि आवथायाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो जारिमिनारि संकस खेराइ कमप्लेक्स डेभेलपमेन्ट कमिटिनि जोथोनाव जाबादि हाबाफारिजों जों दुलाराय रायजो राजाया जोंखौ जेरैबायदि लैहोर फैनानै हेफाजाब खालामदों, आं सानदों बे थारैनो मोनसे मोजां खाफाल। गेवलां मेलनि गेजेरजों बाथौ धोरोमनि बागै मा सावरायनाय जायो? गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि जायफोर हांख्रायजानाय आलासि गेदेमा बिथांमोना बिसेस भाबै दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलाव मा बुंनो नागिरदों, जायफोर गेदेमा आलासिफ्रा बुंदों जे दुलाराय गुदि बाथौ आफाद, बाथौ धोरोमा मा, बाथौ धोरोमा जोंनि बर'जों मा सोमोन्दो दं एबा बाथौ धोरोमखौ जों बर'फोरा माबायदि बेनि नेम खान्थिजों आसार खान्थिजों जों बोरै सोलिनानै दङ बेफोरनि थार बिजिरनायखौ दिनै गेवलां मेलनि आलासि बिथांमोना बुंथिदों।